मानाव गेदेर deputyनि मा होनो BTC-नि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL सरकारा कुसुं दैसा पातालसाना आरो खुंग्रेब दैसा बे मोनथाम गामियाव गासै 117 न'खरनो जोङो दिनै हानि फोरमान बिलाइखौ रानना होनो हाफैदों। खोब गोजोननाय मोनदों। जोंनि थांखिया जेरावहाय BTC खुंथायाव फैनायनि सिगांनो जोङो रायजो राजानो मोनसे प्रतिश्रुति होदोंमोन जे जाय बर' हारिया रोजा रोजा बोसोर रायजो जाबोबाय बे हा गैजायै बर' हारिखौ दिनै हानि बाथ्रा लानानैनो गोबां मानसिफ्रा राजखान्थि गेलेबाय दङ। जोङो हानि जेंनाखौनो गासैखौबो फोजोबनानै जोंनि बर'नि गाहाय जेंनाखौ फोजोबनो होननानै जोङो समायखिरा लाखादोंमोन आरो बेफोरबायदिनो सरकाराव फैनाय लोगो लोगोनो जों खामानिखौ मावबाय। दिनैसिम फरेस्ट रेभिनिउ लानानै 3,66,000निख्रुइबो बांसिन मानसिनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबबाय आरो गोबां जों मियादि फाट्टा होबाय, गोबां फोरमान बिलाइ होबाय। गतिके जि खामानिनि थाखाय जोङो बर'आ अस्त्र हमबोदोंमोन, जे खामानिनि थाखाय जोङो बर'आ रेल लामा राजा लामा गाथेदोंमोन, बेफोरबायदि मोजां खामानिखौ मावनो मोननानै सरकाराव थानानै जोङो जा दायित्वखौ मावनो मोनदों बेखौ मावनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। हाग्रामा महिलारा मोनसे खोथा बुंदों, जुदि खौसे जानोब्ला नागारनानै फै, नागारना थाङो, बेनि उनाव गोदान माबा पार्टि दानानै जों इलेक्सन गेलेगोन होनना बुंदों। UPPL दोलोनिफ्राय मोनसे बाथ्राया सैथो, राजखान्थिया हारिनिख्रुइ देरसिन जानो हाया आरो जोंबो सासे सासे बर'नि फिसा जानानै बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थि आरो जोंनि जा थामोनथानि थाखाय जोङो दावहा नांबोदोंमोन बिनि जोङो व्यक्ति हिसाबै देरसिन जानो हाया। हाग्रामाया जुदि प्रकृत बे खामानिखौ गावनि बुंनाय बायदि मावनो नागिरदोंब्ला फैगौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव 15 आगस्तनि सिगां जे मोनसे जिरायनो हागौ, बेवहाय रेडि जानानै फैथों, जोंबो रेडिखा। खिन्थु जोङो मोनसे बाथ्राखौ दिनै रोखा हमनो हादों दि बिथाङा मावनो गोसो गैया। बिथांनि बुंनाय आरो मावनायनि सायाव फारागथि दङ। मानोना जुदि बियो थारैनो जोंखौ खौसे जाजानो लुबैदोंबा थिग दं। UPPL दोलो हिसाबै आं सासे रन्जित बसुमतारी हिसाबै UPPL नि सोद्रोमा जानानै हारिनि थाखाय UPPL-खौ नागारनांगौबा आं नागारगोन, दानो नागारगोन। हाग्रामाया BPF-खौ नागारनो हागोन ना हाया बेखौ क्लियार खालामग्रोथों। मानोना बियो नागारनो जे बे हाया, गावनि सार्थखौ जे बियो मालाबाबो खोमानो नागिरा। थांनाय साननैसोनि सिगां जे 22 मानसिनो दा मा होनो बिजाथिनो जोंनि 22टा बियाबावहाय बिजाथि हिसाबै मुं मख'बाय जाबाय बा डिक्लेयार खालामना होनाय जाबाय, बेनिफ्रायनो फोरमान मोननाय जायो। UPPL दोलोआ गासै 22टा समस्तिफोरखौ फोसावनानै होबाय, बेनि बेलायाव सारा मा बुंगोन? 22टा फोसावबाय, बेखौनोथ' जों होनदों। बेहा जुदि प्रकृत हारि सिबिग्राफ्रा एबसुजों लोगोसे 16टा माहारियारि आफादफ्रा बर'नि राजखान्थियारि हान्जाफोरखौ खौसे जानांगौ होननानै खावलायसेयावबो मानो दिनै 22टाखौ डिक्लेयार खालामखो, बे साननो गोनां बाथ्रा। सार, दिलीप सैखिया बिथाङा फ्लेक्सिबल एरिया आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि सायाव माखासे बाथ्रा सार, बेनि सायाव आं दाखालिनो बुंखांखाबाय, बिथाङा आसामनि जारिमिनखौ मिथिया। बिथाङा गाव आसामनि असमिया नंगौना नङा आंहा बिनि सायाव डाउट दङ। जायनि जाहोनाव बे आसामनि हिस्ट्रिजों सोमोन्दो थायै, जाय बर' हारिया बिनि थागिबि, बिनि गुदि खिथा मोनथियै, जाय बर' हारिनो ब्रिटिशफोरानो ट्राइबेलफोरनो 1886 मायथाइयावहाय बेल एन्ड ब्लकखौ क्रिएट खालामनानै गालांबाय। बेनि नलेज गैयै सासे वर्डलेस MP जानानै इन्डिया बायदि मोनसे पृथिबिनि देरसिन गणतन्त्रनि सासे बिगोमा जानानै बिथाङा जे बे बाथ्राखौ आं बुंदों, बे सोंखारिथावना बाथ्रा। आरो बिथाङा जुदि 6 सिडिउल आरो मा होनो बेल एन्ड ब्लकनि बाथ्रा फारागथिखौ लानानै मोनसेल' जानांगौ बा आलादा आलादा जानो मोना होननानै बुङोब्ला आसाम गभर्नमेन्टआ बर'फोरनो बर'लेण्ड डिक्लेयार खालामनानै होबानो जाबाय, स्टेट डिक्लेयार खालाम। जोंनोथ' काउन्सिल नांखायानोमोन, दानो काउन्सिलखौ केन्सेल खालामनानै स्टेट क्रिएसन खालामनानै होबानो जाबाय। मस्ट वेलकाम। सार, BPF-नि दैदेनगिरि बिथांमोना बे फैबाय थानाय बिसायख'थिखौ BTC बासायनायनि बिसायख'थि जोङो गेलेनांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों। हाग्रामा बासायनायनि बिसायख'थि, हाग्रामानि बिहावनि साहा बागान बासायनायनि बिसायख'थि, हाग्रामा आरो बिथांनि बिबोनांनि मान मर्यादाखौ बासायनायनि बिसायख'थि होननानै हाग्रामाया साननो हागौ, खिन्थु बर' हारिया मिसगाइडेड जाया।